जोङो जाहाथे ओरैनो बर'आव दासिमबो जोङो फावथायनि बेलायाव खोब उन जानानै दङ आरो बेयाव माने जोङो दा मावबादाखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जाहाथे जोङो जोंनि इनस्टिटिउसनाव खुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जे जोंनि सोलोंथायारि सोलोंनायजों लोगोसे जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि थुनफावथायनि बागै एक्टिंखौ माबोरै खालायो स्क्रिप्टखौ माबोरै लिरो बिदि बायदिसिना थियरिफोरनि सायाव जाहाथे बिथांमोनहा गियान जायो बेखौनो जोङो माने गुवारै रोंहोनायनि थांखियै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बे जोङो सानबाय थाखादों जोङो बेफोरबायदि माबा मोनसे हाबाफारि लानो नामा दा बेबायदि साननायावनो जोंनि क'क्राझाराव थानाय लोरगि थियेटार ग्रुपआ जोंनिसिम बे अफारखौ होफैदों आरो लोगो लोगोनो जोङो बे बिथांमोननि अफारखौ आजावनानै लानानै जोङो मैयानिफ्राय जागायदों जोंनि बे 20 साननि जि प्रडाक्सन अरियेन्टेड थियेटार वार्कशप एबा मावबादा बियो जोंहा 20 सान सोलिगोन आरो बे 20 साननि गेजेरावहाय जोंहा थुनफावथायनि जि थियरिफोर दङ बे थियरिखौ जोंनि माने फुंखा सुबुं बेखौ लोरगि थियेटार हानजायानो बा ग्रुपआनो बिथांमोनहा लाबोखादों फुंखा सुबुंखौबो बिथांमोनहा एखेबारे NSDनिफ्राय माने पास आउट स्टुडेन्टखा आरो बिथांमोनहानो जोंनि बे थुनफावथायनि जि मावबादा बे मावबादानि ट्रेनिंखौ होगासिनो दङ एबा होबाय थागोन आरो बेनि दारैहाय जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा ड्रामा एबा थुनफावथायनि सायावहाय गोबां गियानखौनो मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथियो आरो बेबायदिनो जोंनि बर' ड्रामानि बेलायावहाय बा थियेटारनि बेलायाव जों एसेबाबो आवगायनो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो बे खनसेल' जोङो मावबादाखौ खुङा जों इयुनावबो जों खुंबाय थागोन बेयो जोंनि थांखिखा मानो होनबा खालि माने फसंथानाव बे सोलोंसालिनि फसंथानाव खालि सोलोंथाइखौल' जों डिग्रिखौल' लायोब्ला जानाय नङा दिनै जोंनो एक्सट्रा कारिकुलारखौ जोंनो नांगौ जादों जोंनि साख्रियावनो हक बा गुबुन गुबुन बिदिनो थांनानै थानायनि बेलायावनो हक आरो दा बेवहाय जोंनि जि सोलोंसाफोर फैदों बेवहाय गुबुन गुबुन फसंथानफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों खालि जोंनि मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरल' नङा एबा जोंनि खाथि खालानि गोबां माने थुनफावथायनि बेलायावहाय जायफ्रा इन्टारेस्टेड गोसो गुदुं बिथांमोनहाबो गावसिनि एक्टिंखौ डेभेलप खालामनायनि थाखाय बिथांमोनहा बेवहाय मुं थिसनफैदों बियो जोंनि जोबोद माने बाख्नायथाव एबा गोजोनथावनि बाथ्रा आरो बेवहाय जोङो सानदोंमोन जोंनियावहाय बांद्राय बेबायदि सोलोंसा जानाय नङा नामा खिन्थु दिनैहाय जों नुनो मोनदों जेरै फ्राय 30सो सोलोंसाफ्रा जोंहा मुं थिसनफैदों आरो बिथांमोनहा दिनैबो सोलोंगासिनो दङ आरो उन समावबो बिथांमोनहा सोलोंबाय थागोन आरो बिनि दारैहाय जों माबा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बर' बिफान लोगोसेनो लोरगि थियेटार ग्रुप हानजा आरोबाव जोंनि मुलुगसोलोंसालियावनो दंबावो बियो मोनसे सेन्ट्रेल मिउजियाम होननाय बेवहाय बे हाबाफारिनि जेब्ला जोङो डेटखौ थिग खालामदोंमोन अब्ला आं बे मिउजियामनि डाइरेक्टर माबायावनो दङमोन बिबानाव दङमोन आरो दिनै बे मावबादाया जानायावनो आंनि बे बिबाना जोबलांदोंब्लाबो आं बे बिबानाव माने एडभाइजार महरै दंगासिनो दङ दा बे हिसाबै जों मोनथाम ग्रुपजों माने कलाबरेसनावहाय बे हाबाफारिखौ खुंनो जोङो आखायाव लादों आरो बे जोङो साननाय बादि जानो हागौ बेबायदि मावबादानि गेजेरजों जों गोबां सोलोंसाफोरनो जों नांगौसेबां गियानखौ जों होनो हागोन आरो जोंनि जि थांखि जे थुनफावथायनि बेलायावहाय जोंहा बर' थुनलाइखौनो होन बा बर' समाजावनो होन बिराद उनफिननानै दङ बे उनफिननानै थानाय ड्रामा सेक्सनखौ जों एसेब्लाबो जौगानायाव माबा मोनसे बिहोमा होनो हागोन बेखौ जोंहा थांखि दङ आरो बे 20 साननि जि थांखि लानानै जोंनि जि मावबादा खुंनाय बियो मोजाङै मोजां जाफुंसारगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बे मावबादाखौ दैदेनदों जोंनि माने बिफाननिनो बिबुंगिरि माने लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारिया बिथाङाबो फंनैसो बे आयदानि सायाव बुंफोरनो हागोन गोजोन्थों।